गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोबाय। दायो आङो दंफैयो गेलेफुआव, गेलेफु बिकसआव दङ। दा गोदान मार्केट आरो बियो, बै सिगाङाव दस्रायावसोमोन, दा बाहाय माबायदि जाना दङ नोंथांमोना नायलांदो। भुटानाव दङ आरो बियो, आं दा भुटानाव दंफैयो। नै बेनो नै गेलेफुनि बाजारा मा मोनो गोबां नै मैगं थाइगं मोनजोबगोन आरो बाहाय। मैगंफ्राबा बेसेबांसो जाखोयोबा। गासिबो बाहाय मैगं थाइगं आरो थाजा मैगं, गोथां मैगं मोनगोन। र' दा ओरै गोजौजों गाखोनो नायलांनो, बे गोजौआवबो दङनो, गोजौआव मा दङ नायलांनो। नोंथांमोनाबो नायलांदो बाहाय मा दङ देखायलांगासिनो दङ आङो। दा नै बेजोंनो गाखोलांगासिनो दङ। ओइ गोजौआव बेबायदि नै बाहायबो फिथाइ सामथाइ जाग्रा टेस्ट दंजोबो नै। बिराद स्टेन्डार्ड आरो दखाना, बिराद साफा। आपेल, आंगुर, दालिम, कमला, आनारस, थालिर। बाहाय नै ना मासुवा गोजा बाहाय नै। दा नोंथांमोनाबो भुटानाव फैयोबा, जुदि गेलेफुजों फैयोबा बे बाजाराव फैबानो जाबाय। बिराद स्टेन्डार्ड जाबाय नै बाजारा। मैगं थाइगं मा नांगौ फिथाइ सामथाइ गासिबो मोनजोबगोन आरो बाहाय। बिराद थाजा मैगं मोनगोन। बिराद बरिया मैगं दं आरो नै। बिराद स्टेन्डार्ड बेरायनो थाखाय बिराद मोजां नै गेलेफुनि बियो। बिराद मोजां ना सार ना? मोजां बिराद मोजां। सिगांनिफ्राय अनेक साबसिन जाबाय। औ, बै जायगाया एसे लेथ्रा जाबाय। औ साफा जाबायना। नै माइरं गुफुर, माइरं गोसोम गोबां दङ नै। जिरा मस्ला मस्लि बाहाय बेबायदि आरो नै। ओरैजाय बै बिल्डिंखौ बिराद मोजां नुहुरो नै गोजौनिफ्राय। बिराद मोजां नुहुरो आरो नै बाहाय। थाखोनै जाबाय आरो बियो। गाहायाव मैगं थाइगं, गोजौआवबो फिथाइ सामथाइजों लोगोसे मैगं थाइगं। बेयाव खुनु माबा गैया आरो, गासिबो मैगं थाइगं गोजा, थाजा मैगं गोजा आरो स्टेन्डार्डनो। दा जों बेजों ओंखारलांनो नागिरबाय नै। ओरै ओंखारलांजायो आरो आरामसे स्टेन्डार्डल'खा। अखा हाबाबो जेबो सिन्था गैया, गोसोबायदि बाजार खालामनो हागोन बिन्दासनो। बे आलु बायदिसिना गुदाम आरो बेयो आलु गुदाम। दा ओरै एसे थांबावनो र', ओरै मा दङ एसे नायलांबावनोसै। ओरै खेबसे ओरै नायलांसै। मैगं थाइगं आलु, दुन्दिया मा दं। नोंथांमोनाथ' नुगासिनो, आङो नोंथांमोननो खिथाबाय मा फानो बाहाय भुटाननि गेलेफुनि मोनसे दखानाव, मार्केटआव। दा बाहाय बेबायदि आरो। दा आङो थांफिनसिगोन। आङो दिनैनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। आङो दा ओंखारबोबाय नै। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। नोंथांमोनाबो बेरायफैबानो जाबाय मालाबाफोर गेलेफुआव फैयोबा। गोजोनथोंसै, गोजोननाय थाबाय बयनिसिमबो।